Welcome back to my another vlogs. Oमफ्राय दा जोङो रङिया स्टेसनाव दोङो क'क्राझाराव थांलायनोसै बावखुंग्रि नायनो. बावखुंग्रि फेस्टिभेला जालायबायना बैसागुआव थांलायनोसै आरो बावखुंग्रि नायनो. नेना बालायलांबाय जोङो ट्रेना नै 8:50नि ट्रेना 9:50आव सफैदों. दोलांबाय अखायाबो गारालै गोदो नन स्टप अखा थेवबाबो थांनाया गारा. Finally Kokrajhar station 12:30 बाजियाव सफैदों. ट्रेना इमान लेट खालामदों जोंनिया. Stan, boy Stan. नोंथाङा मा रुमाव मोनफैनानै मा जानायखौसो सिगां ट्रेन गाखोना मेंना फैनानै जोंनि एक्टरा मार गोग्गोम उरुखाबायलै सारा जोंनिया. Good morning from Kokrajhar. Hello. बावखुंग्रि गाखोनो फैदो दिनै जोङो गाखोना नायनायनि ना मा होनो जोंनि रुमा नैबेनोमोनलै जोंनो मिया हराव जेतायाव सफैदों ओमफ्राय नै हटेलाव थादोंमोन. हटेला माबायदि नोंथांमोनहा खोनाथारबाय जागोन मोजाङानो एसिबो दंलायलै भिउ पइन्टआ मोजां. अखासो हाबाय थादों बाहाय लेथ्रा चलो check out. Stan, बावखुंग्रि tuh. दे सालायदो. बोथोराव बोगोन. जोंना नै बावखुंग्रि थांनाय गारिया डेन्जारसो. स्पिडआव सुपार कार. मिटारफोराव नै. सुपार टेम्पो जोंनिया सुपार टेम्पो. ओमफ्राय नै जोंनिया सुपार टेम्पोनि दरजाया डेन्जारसो. प्लास्टिकासो माने क'क्राझाराव माने खालि फुंनिफ्रायनो अखा माने हरनिफ्रायनो अखा हादों माने नन स्टप अखा 11:00 नोंथांमोना जाय थांदों मिथिखागोन. ओरैबायसा अखा माने बिथिं आरो टेम्पोआ दरजा गैया. ओरैबायसा अखा सिजौलांदों माने टेम्पो जनानैबो. ला अखाबो सान्दुंबो फाइनालि बावखुंग्रि गेट दा मासे हले अखाबाबो माने मानसिफोरा अखाबा माने अखाखौ इगनर खालामो आरो माने ओरैबायसा इन्टारेस्ट.
आयौ मानसिफोरालाय माबायदि गाखोदों नै जोंहा ससे गाखोनायाव नै जिउआ गवां गवां मेंदों फारसेथिं अखा हानानै बारा ओरैजाय फिसुला जादों माने गाखोनोनो हाया देनजारै जाखायो बावखुंग्रियाव जेराव मेराव जानाय लोंनाय अपेन बिन्दास नों मा खालामनो गोसो खालामनो हायो जेराव मेरावनो होलायबाय अखा होलायबाय अखा होलायबाय हालायबाय अखा हालायबाय ओमफ्राय नै जोंहा हाजो सानिफ्राय अंखारना फैनानै गारियाव फैलायबाय थांलायसै दाना थांनायावबो गारिया ओरैबायसा जाम थाबायनो लामा मोना ओरैबायसा मानसि मालाय जायगायाव फैनाय सिखाया दावबावलायसो हासिगोन न'जानाय मा जागोन बेलाय लागा नोंसोरो सोर सोर थांदों बावखुंग्रियाव मिथिदो दै फैनाय समाव लामाया माबायसा जादों माइ गायनो हानाय बेसा हाब्रु जादों ओरैबायसा हाब्रु जन्थायासो अबस्था गैया लेथ्रा जाजोबखादों जुथाया ओरैबायसा मानसि आयु